गिबि गिबि आङो जे नोंथांमोननो आंनि खुलुमनाय आरो अननायखौ बावग्रोनाय जाबाय। दिनै जे 12 नं खासिगुरि गामिनि मिनिसोरां क्लाबा रंजालि बैसागु फोरबोखौ जे खुंफुंनायजों लोगोसे माखासे गेलेनाय आयदाफारि लाफादों। दा बेनो जाबाय गेलेनाय आयदा, थुनलाइयारि आयदा, हारिमुवारि आयदा लाफानाय जादों। दा बे रंजालि बैसागु फोरबोखौ जोङो रंजानाय बाजानायजों ओरैनो फोजोबा जासे जेरै गेलेनाय आयदा, फरायनाय, थुनलाइयारि बा हारिमुवारि मोसानाय, दामनाय देनाय, खननाय बेफोरजों माखासे बै उन्दै उन्दै जेनेरेसनखौ जे फोजाखांनायजों लोगोसे माखासे गावखौनो जौगाखांनाय लाबोनो आरो ओनसोलखौ जौगाखांनाय, गामिखौ जौगाखांनाय लाबोनो थाखाय जे बे आयदाफारिखौ लाफानाय जादों। सिगांनि रंजानाय बा दानि रंजानाय अनेक फाराग दं होननानै जों मिथियो सार। मा औ, फोरमायगोन? बे समाव आं बुंगोन गोदोनि रंजानाया माने ओरैनो दल, हारमुनि, जथा, खाम, सिफुं लानानै रंजायोमोन। गोदोनि जुगाव जे जाम्बा जाम्बि दङमोन, नाथाय दानि जुगाव डिजिटेल इन्डिया हिसाबै, कम्पिउटार जुग हिसाबै दानि रंजानाय, गोदोनि रंजानाया बिराद आकास फाताल आरोखि। गोदो गोदाय बेफोरबायदि रंजालि बैसागुखौ बेफोरबायदि फांसन खालामनानै खुंनो रोङामोन। नाथाय दानि मडार्न जुगाव, दानि बे गोदान जुगाव दिनै बेफोरखौ साबना हामना फोसाबनानै बे फोरबोखौ, रंजालि फोरबोखौ खुंनाय जायो आरोखि। दिनै बे जोंनि 12 नं खासिगुरि गामिनि मिनिसोरां क्लाब कमिटिया सिगां समनिफ्रायनो नैबे बैसागु फोरबो फालिथायखौ खुंफुंनायजों लोगोसे जोङो गुबुन गुबुन हाबाफारि जेरै गेलेमु आयदा दङ, थुनलाइयारि आयदा दङ आरो हारिमुवारि आयदा दङ, बेफोरखौ लाबोबाय थानाय जादों। दा बिनि उद्देश्यआनो जादों जोङो जोंनि ओनसोल बा जोंनि गामिनि साफ्रोमबो लाइमोनजों लोगोसे जोंनि रायजो राजा बिथांमोननि माखासे जौगानायनि थाखाय इयुनाव जोंनि लाइमोनफोरा जाहाथे दिनै बाहागो लादाव, गाबोन बाहागो लादाव गोजौ थाखोसिम गावनि जिउखौ दानानै लानायनि थाखाय माखासे साक्सेस जाहैनो हायो। बे उद्देश्यनि थाखाय जोङो नैबे बैसागु रंजानायजों लोगोसे दिनै बे गुबुन गुबुन हाबाफारिफोरखौ लाफाबाय थानाय जादों। खेबबेसे जाखो खोन्थानो हागोन खुंनाया? जोङो खोनानाय बायदिब्ला गामि दाजेननायनिफ्रायनो सिगांनि रायजो राजाफोरा खुंबोदोंमोन, खिन्थु आगयहाय बेबायदि रेकर्ड खालामनो हायियाव सिगांनि माखासेफोरखौ सानबोनो हायाखै। खिन्थु जायफ्रा सिगां समाव एसे गोरों गोरा जानायनिफ्राय सिन्था सरसा खालामलायनानै जोंनि मिनिसोरां क्लाबखौ 1991 मायथाइयाव रेजिस्टार खालामबाय आसाम सरकारजों। बेनि उनाव 1997 मायथाइनिफ्राय नैबे बैसागु फोरबोखौ खुंफुंनानै देग्लाय 27थि बोसोराव आगान होबोबाय। नोंथांमोनहा गोबाव समनिफ्रायनो बे हाबाफारिखौ खुंगासिनो, बे सरखारनिफ्राय माबाफोर अनसुंथाइ मोनदों नामा? जोङो सिगां समफोराव ओरैनो गामिनिफ्रायनो जा एसे अनसुंथाइ मोनो बेजोंनो जोङो खुंबोबाय थादोंमोन। खिन्थु दिनैनि दिनाव बियो खुब सम्भब, बिनि थाखायनो जोङो दिनै सरकारफोरनिफ्रायबो एसे माबाखौ हेफाजाब लादों। दा जोङो बोसोरनै जाबाय, थांनाय बोसोर आरो देग्लाय बोसोराव जोङो आसाम सरकारनिफ्राय बे बिहु फेस्टिभेल खुंनायनि नामै होनाय बेखौ जोंबो मोननो हादों। आरो बेजों लोगोसेनो आसा खालामदों जाहाथे इयुनफ्रावबो बेबायदिनो जोंनि राव हारिमुखौ लाखिनो थाखाय, जोंनि फोरबोफोरखौ बेबायदिनो लाखिलांबाय थानो हानायनि थाखाय जाहाथे सरकारा अनसुंथाइ हरबाय थायो, बेखिनिखौ आङो आसा खालामबाय आरो साबायखर बावदों। नोंथांमोनहा बे हाबाफारिखौ दिनैसिमाव 27 खेब जाबाय। रायजो राजाफोरनिफ्राय माबायदि अनसायनाय मोनबोदों? रायजो राजाफ्राथ' जोंनि गामि आरो ओनसोलनिफ्राय मोजाङैनो दङ, बयबो बाख्नायदों आरो बयबो लैहोर लैहोर फैनानै बाहागो लादों। दा जोंहा माखासे हाबाफारिया जाबायानो आरो मोनायाव दङ जोंहा बैसागु मेथाइजोंनो हान्जा मोसानाय बादायनाय। बेयाव गोबां लाइमोनफोरा दाब दाब जायगानिफ्राय बादायनो फैगोन, जोंनिसिम खबर सफैनानै दंखायो। दा जोंना प्रग्रामा मोजाङैनो जागोन, बयनिबो सापर्ट आरो मददजों मोजाङैनो लैहोर लैहोर जोबनानै थांगोन।
गोजोनथाव खौरां सेरफांगुरि बाजाज श'रुमा बाजाज बाइक सालायनानै मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां लानानै फैदों। सेरफांगुरि बाजाज श'रुमा ईद एन्ड बिहु दामाका अफार होगासिनो दं। क'क्राझार जिल्ला सेरफांगुरियाव थानाय फुंखा इन्टारप्राइज बाजाज श'रुमा 22 मार्चनिफ्राय 30 एप्रिलसिम ईद एन्ड बिहु दामाका अफार आरो एक्सेन्सनि खाबुफोर होगासिनो दं। नोंथांमोना सेरफांगुरियाव थानाय फुंखा इन्टारप्राइज बाजाज श'रुमाव खुंफुंजानाय ईद एन्ड बिहु दामाका अफार एक्सेन्सआव फैनानै नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन। बाजाजनि बाइक सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय फुंखा इन्टारप्राइज बाजाज श'रुमा लोगोसे मोजां अफारबो लानानै फैदों। बेफोरनो जाबाय हेलमेट फ्रि, 5 लिटार पेट्रल फ्रि, केस होनानै बाइक बायगिरिफोरनो 1000 रां केसबेक हरफिननाय जागोन। आरोबाव लोगोसे मोनसे गोजोनथाव खौरां 500 रां होग्रोनानै गोसोबादि बाइकखौ आवग्रिना दोननो हागोन आरो गासै गारिजों लोगोसे मोनफा मोनफा एसर गिफ्ट हरनाय जागोन। फुंखा इन्टारप्राइज बाजाज श'रुमा 7999 रां बेसेनावनो डाउन पेमेन्ट होनानै बाइक लानो हागोन आरो जायखिजाया बाइकखौनो एक्सचेन्ज खालामनायनि खाबु लानानै फैदों। आबुङै मिथिनो थाखाय 6003817191 7002240725 आरो 9101547892 बे जानबुं नाम्बाराव खौरां लाहरनो हागोन।